हाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि आरटिभि ब्लगाव फिन खेबसे बरायबाय। गोबावथार जाबायमोन गाइस भिडिअ होयिया। आं माने कन्टेन्टखौनो मोना मा होगोन मा मागोन भिडिअआव। दिनै ओमफ्राय जोङो गोखै जानो नागिरनायखौनो होबाय आरो। नोंथांमोना अननानै नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज जोबजासिम नायबानो जाबाय नोंथांमोना। फैदो बिदिब्ला जों जानायखौनो नायदो आरो नोंथांमोना। आरो मोनसे खाबार दंमोन खोमा मान गोहो हायो सोरबा इनि खोनादों गोसोम जाजोब्बाय। मान बोलो होदो मा होननो आरो बसलायनाय नै बुस्थुआ ओइनै बुस्थुआ याव दोङो ओइलाय ओइनिलै जानो फैयो नुवा इनिफ्राय मा मेगन जलफायखौनो मोनसेबो नुखायाखै बहाय गोलावद्राय जाबाय नै बिफाङा नै बिराद गोजौआव फिथाइखौबो नुनाय नङा दा। नों खनै थां बेबायदि गियो सोरबा जासिगोनलै खनै थां नोंबो जाया जायो नामा? आं खननो फैनायखौ खनबाय दैयो ओमफ्राय आं माखौ खननो दा मोनसेखौ लानो नागिर दङ मालाबानिनो खोमा बाला जि मोनखानाय इयो ओइ दंबावोमोन ढेर सोलिदोंमोनथ' आं खननायाव माबानायाव सोरावनायाव नों मोनसे मोननैखौनो माबादो दे गाइस आंनि बिथाङा खानाय सिनगासिनो गथ'फोरनि बानलुआ नै गाइस जोंहा मालाय जि गोथाव जलफाय बाथोन जानो नागिरदों। जि गोथाव जाखाबायलै मालाय आयौ बारा लानाङा दै कागजावसो लाखायो नामा ओमफ्राय लानायाबो
जाबायना दोनथ'बायना नों बाखिखिनिया भिडिअ'आव फैनो लाजियो हाजारसे मादि दोनथ'नायखाय आं बिदि जायो संख्रिया नै फारसेखैजा संख्रि नङाबा गोखै जानो हाया अरनो हायाखै गाइस गोखैथार र' जोंना सानैबो साख्रि मोनबाथाय होगोन बा मालाय बानलुनि साख्रि नेबाय थाबाय दानो मावगासिनो दं खोनाया नामा 50 थाखा मोनसिगोन आलाय एथ्रा मोनसिगोन मानो 50 थाखा फैसा बिबाय दोङो नों मिथिया मेगि जानो नामा खनगोन बिदि जाया मानसिया मादि जायो नै गाइस आं माबायदि जायो फैयासै बिदैया नै बिदैया नै इनावबो ए बिदै नङा इसे बिदैया मेजेमसो ए र' माथो आरो फिसा जाबावगौ माथो फिसा होआखै हाखराव गावसोरनो जाजोबगोन बे सोरबा फिसा जाग्रो हायालै गावसोरनो जाजोबगोन माथो बिजि होनानै माबायो फिसासो खायो सब रुग्नाफोरा बिजि होनासो खायो बे ना रौफोरा बिमाफ्रा बिदि फिसा खांबाथाय खायबाथाय थैलांबाय आरो हारसिं थैयो नाया फिसासो खायबा थैयो दै होलायनाङा इयाव दै